चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बाइक रेलि हाबाफारि लादों। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव साननैनि हाबाफारिजों बिरहांगाव उजान बाजार गेवलां गेलेग्रा फोथारनिफ्राय जागायनानै चिरांनि गुबुन गुबुन बर' गामिफ्राव गोलाव हान्जा सुरनायजों बर' हारिखौ जौगाखांहोनाय आरो गुन गोनां सोलोंथाइ होनांगौनि थांखिजों बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि आरो गुन गोनां सोलोंथाइनि जांख्रिखांनाय मावथांखिजों सुबुं सांग्रांथियारि मटर साइकेल हान्जा सुरदों। दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां समनिफ्रायनो उन्दै बैसोआव हाबा जानाय, जौ जुवा, ड्राग्स बायदि फेग्रा मुवा बाहायनाय, मानसि लांखारनाय बायदि माखासे समाज बेरेखा हाबा सोलिनायखौ होबथानो थाखाय बाइक रेलि खालामनाय हाबाफारि लानायखौ जों नुनो मोनबोगासिनो दं। थिग बेबादिनो दिनै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा फुजा मेलाफ्राव सोलिनाय समाज बेरेखा हाबाफोरखौ होबथानो थाखाय बाइक रेलि खालामनाय हाबाफारि लानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बे मेहेरगोनां हाबाफारियाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ बाहागो लानानै हान्जा सुरनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो। बिथांजों लोगोसे मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी आरो बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे बिरहांगाव गामिनि सानसुमै रायजो राजाफ्राबो खौसेयै बाहागो लायो। जों गुन गोनां सोलोंथाइ मावथांखिनि जि जावरिखांनाय मिशन क्वालिटी एडुकेशन मुभमेन्ट बिनि मोनसे एवारनेस आरो लोगोसे जि बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि समाज फोसाबनाय समाज परिबर्तननि थाखाय समाजारि बेरेखा बा एन्टि ससियेल एलिमेन्ट्स गासै फेक्टरखौ जाहाथे गैया खालामनो हायो बिनि थांखिजों बे दुर्गा फुजानि समावबो जोंनि एबसुनि इउनिट आनसलिक डिस्ट्रिक्टनि आरो मिरुनि गासै मावथि बिबानगिरिफ्रा फुजा मेलायाव थांनांगौखौ दोनथ'नानैब्लाबो दिनै हारिनि सार्थआव समाजनि सार्थआव आरो ओनसोलनि सार्थआव बे हाबाफारिखौ लादों। आं बिथांमोनखौ धन्यबाद होदों। जोंनि गोबां सिनियर दैदेनगिरिफोर फैदों, गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोर फैदों। बाथ्राया जाहैबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोमनिफ्रायनो बर' हारिनि थामोनथा रैखाथि, बर' हारिनि समाज आरो हारि जौगानायनि थाखाय जोङो हाबा मावबोदों। बड'फानि आदर्शजों जोङो जेब्लायबो समाजखौ जोङो गेरेमसा हारि दानायनि थाखाय खामानि मावदों। दा बे बेलायाव जोङो नुदों जे जोंनि ओनसोलाव ड्राग्सनि जि इम्पेक्ट, जौ जुवानि जि इम्पेक्ट, दा दुर्गा फुजा, बिनि उनाव लोक्षि फुजा, राज मेला, गोबां माखासे फुजा मेला फैगोन। फुजाखौ बयबो खुंनांगोन, बे जोंनि धोरोमारि मोनसे आस्था आरो बिसास, गुबुन गुबुन माहारिनि बर' हारिनिबो आस्था आरो बिसास। खिन्थु बे फुजा मेलानि नामाव बेयाव माने जौ जुवानि दुमदाखाल, बेयाव नोङो ड्राग्स, बेयाव नोङो मानसि लांखारनाय, चाइल्ड मेरिज बायदिसिना बेयाव माखासे माने बे आयेननि कार्यकलाप समाज बेरेखा हाबाफारिफ्रा सोलियो। आरो दाख्लैबावै नोंथांमोना बयबो नुबाय जे जोङो आपिलल'सो होदों जे माने जौ लोंनानै जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर जायफोर स्कुल कलेजाव दङ बिसोरो जुदि लेखा गारोब्ला, बिसोरो जुदि ड्रप आउट जायोब्ला आरो मोनाब्लियाव बबेयावबा नोङो जुदि माने बेदर लानानै जौ लानानै जुदि 50 जन 100 जन मानसिया जुदि साइड लानानै जुदि गावनि जिउ धंस खालामनायनि खामानिखौ जुदि आराम्भ खालायोबा बेजों हारिया लस जागोन। बर' हारिनि सासे लाइमोननि जिउ खहा जानाय, लाइमोननि जिउ आसखान्दा जानाय माने हारिनि खहा। दा बे बाथ्राखौ जों आपिल होनायावनो बिथांमोना बर' बाजार इउनिट आनसलिक माने इउनिट एबसुखौ गाग्लोबदों, जोंनि सेंग्राफोरखौ बुदों। जों दुखु मोनाखै, जों गाज्रि मोनाखै, खिन्थु बे जोंनि फार्म वार्निं जे खुनु कारनाव एबसु अफिसखौ हामला खालामनाय, एबसु अफिसाव फैनानै बुफैनाय, माने निसानि तान्दबाव जोंखौ हामला खालामनायखौ जाहाथे एनादार टाइमनि थाखाय रावबो एनकारेज खालामा, रावबो साहस खालाया। आरो बिनि जि परिनाम बेयो भयंकर जागोन। खारन एबसुआ रावखौबो बुनो थाङाखै, एबसुआ रावखौबो माने हमथानो थाङाखै। एबसुआ आपिल होदों जे समाज आरो हारिनि सार्थआव जौ जुवा, ड्राग्स, उन्दै बैसोआव हाबा जानाय, हिउमेन ट्राफिकिं बेफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ। आरो बेखौ लानानै गोलाव सम जोङो 50 बोसोर हाबा मावबाय, मावलांगोन। जि बाधा बिघ्नि फैया मानो, जि चेलेन्जेस फैया मानो,
दुलाराय बर' फरायसा आफादा सौसिलांगोन जाय दैदेनगिरि फैया माने आनसलिक इउनिट डिस्ट्रिक्ट सेन्ट्रेलाव बिसोरो एबसुनि संबिजितनि आधाराव खामानि मावगोन आरो एबसुनि फिरफिलाखौ गोजौआव दैखांनानै खामानि मावगोन बेयाव जुदि सोरबा सौग्रावोबा मोनसे आफादजों रावबो इन्डिभिजुवेला मालाबाबो देरहाया आरो आफादा गावनि नीति आदर्शनि सायाव खामानि मावो सोरबा इन्डिभिजुवेला गावनि नीति आदर्शखौ बावगारनानै हारि बेरेखा बा समाज बेरेखा खामानियाव बे लिप्त जायोबा जोंनि नीति आदर्शजों बे कनफ्लिक्ट जागोन आरो बे कनफ्लिक्ट जायोब्ला हारिया बिथांमोननि थाखाय लस जानो हागौ दा बेखायनो बेनि गेजेराव मोनसे सोंथि जाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा समाज बेरेखा जायखिजाया बिथिंनि खामानिनि थाखाय सांग्रांथियारि हाबाफारि लाबोदों दा बे बेलायाव जों नुनो मोन्दों माखासे डिसेन्टआवनो बाइक सालायथिंनाय बा माखासे ड्राग्सजों लोब्बा थानाय माखासे नुनो मोनबाय थादों बे बेलायावहाय बैबायदि न'खरखौ मा बुंगोन जोंनिफ्राय बे आपिला दंबाय थायो जोङो बयखौबो खावलायदों जों बयखौबो एलार्टबो खालामदों जे मबाइल बाहायनाय बाइक सालायनाय स्कुटि सालायनाय दा फुजा मेलानि टाइमाव नाय बा निउ इयार फैगोन बिनि उनाव माने डिसेम्बर जानुवारि फैगोन पिकनिक बा टुरिस्ट माने हटस्पटफ्राव थांगोन बेयाव एक्सिडेन्ट जानानै थैनाय बेयाव आनरुलि बाइक माने राइडिं गोबां माखासे थासारिफोरा दिनै सोलिगासिनो दङ दा मोजां परियालनि न'खरफोरनि गथ' गथायफ्राबो दिनै ड्राग्सआव माने दिनै इम्पेक्ट जानानै रिहेबिलिट सेन्टाराव बिथांमोना थाहैनांदों ड्राग्स एडिक्सन जानानै बिथांमोननि जिउआ माने आस'खान्दा जादों बाइक आरो स्कुटि बा मबाइल माने जि सिस्टेम गैयै इउज खालामनायनि थाखायबो आस'खान्दा जादों दा बेखायनो जोङो परियालखौ खावलायदों कनसियास जायफोर न'खर बिथांमोनखौ खावलायदों आरो जायफोर जोंनि सहज सरल आइ आफा दङ बिथांमोनखौ खावलायदों जे गावबा गावनि गथ' गथायनि सायाव जोङो एसे कन्ट्रल गावबा गाव गथ' गथायनि सायाव एसे अनुशासन गथ' गथायनि सायाव मोनसे बेबस्था जोङो लानांगोन जाहाथे बिनि जिउखौ जोङो रैखा खालामनो हायो आरो सिदा लामायाव लाबोफिननो हायो दा बेखायनो नैबे बाइक रेलिखौ जों लादों बे एवारनेसनि गेजेरजों मेक्सिमाम लेभेलसिम जोङो रायजो राजाखौ बुजायनो हांख्रायनो खावलायनो नाजागोन आरो बेखौ लानानै गोबाङा माने रिएक्सनबो होगोन गोबाङा माने नेगेटिभबो बुंगोन नेगेटिभ बुंग्राबो गोबां दङ आरो जायफोरा नेगेटिभ बुङो जों बेखौ आशिर्बाद होननानै साननानै लायो खारन गोबाङा बुंगोन जे बाइक सालायना रेलि खालामनानै एवारनेस खालामनानै बेजों मा लाब जागोन बेसेबां सांग्रां जागोन आरो एबसुआ बेखौ खालामनायखायसो दिनै बर' हारिनि समाज बेबस्थाया नैबे लेभेलाव कन्ट्रल जाफैदों आरो जिखिनि दङ जों बेखौ साक्सेसफुलि हागोन होननानै जोंहा बिसास दङ गोजोन्थों। बर' बाजाराव जानाय जाथाय माखासे